एन्जरा जन्थायावनो दोनो माने फिन खनसे बरायनो थाबाय अरन बर' इउटुब चेनेलाव स' दा आं दुब्लि गेजेराव दोङो दुब्लि गेजेराव मानो फैदों नोंथांमोना दा मिथिथ'आ स' दा नुबाय थागोन नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासिम आरो भिडिअखौ लाइक आरो साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय जाय जाय गोदान फैदों स' नैथिंगालि दा बेसर गायदों आरो ना बाय रज'बाय एकदम रज'जोबाखै नैथिं सौदो बिदिबा दिन्थिनोसै आं मानो फैदो दुब्लि गेजेराव नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोनाबो आरो दा गथ'साफोरनि सर्ट फिल्म फैबाय दं बेनो जाबाय बड'लेण्ड सुपारमेन स' नोंथांमोना बेखौबो नायनो हागोन होननानै आसा खालामो आरो चेनेलखौ लाइक आरो साबस्क्राइब खालामनो दाबावखा स' बिदिनो नोंथांमोननि सापर्टखौ जों सर्टबो लाना फैबाय थानो हागोन नैबो दोङो माबासो मोनबायबा नै बेयावनो बायदों आं लोगोफोर एन्जर जावनायाव नायना ला नायनि एन्जरखौ नै जि टेन्ट' टेन्ट नै लोगोफोर एन्जरा माबा निननि फिसाया थ'दो नायलांदो सिगां जा आरो माबा दिन्थिबावनो हागोन मोनबाथाय खोथेनायबा सोर जन्था गानलायना होदो बा आंबो थांनायदो आरो हिन्जाव नायनो सिख्ला नायनो थांनायद' हो बिचार जन्था गानलायना होदो सिख्ला नायनो थांनायदो बेनिफ्राय मायाव नंगौ बेयाव रल'सो खुथारदो आं नै गाथाया गोदानथार खुरनाय खुथेनाय सिङाव नै बेनो एन्जर गाथाया माबा नै इथिंबो दोङो दांनानि सिखौ सोलास्लिगोन बेयाव रल'सो खुरदो माने जाख्रिया फिसा दोंसो इयाव थ' नुबायना लोगोफोर एन्जरखौ जेरैबायदि गोरलै गोरलै दा आरो जावो नायदों इयाव पालदों माने बहुत गिदिर दुब्लि मोनसेखा आरोना गोदान गोदान खुरनाय दा जावनोसै इखौ आरो मानसिफोर बुंगोन जावगोन दिन्थिगोन नोंथांमोना बेसेबां मोनो थौदो बिदि ये देखो गाइस बोदन है A few moments later. This Satan. Ang bata ko lang dumulang guli siguro. नै लोगोफोर एन्जरा जावथाबसिगौमोन आङो आदिउजी खुगायाव जावजाबाय हाखौ माबाया मानो मोजांनो हमबाय मासे मेरला आरो खारबावगोन बे मासेयानो इमान बुरजा खुरना दंमोन आरो नै एन्जरा माथाम जाबाय लोगोफोर नाय इयावनो इमान खुरना दङ इनो एन्जरा नै बस्थामेना बड'लेण्ड सुपारमेननि माथा मोनबाय नायलांबाय थादो लोगोफोर आरोबाव मोनबावगोन जों बेलायाव थांलायनोसै जों जावनो दैयाव मोनबाय मासे बाव पालना थगायदों गथ' फिसाफोरा पालालाय पालमोन बहुत बुरजा खुरनाय दंमोन आरो सायावनो मोनदों बारा गोसो जावना नै जादों इखोथानिबो आरो सिगाङाव हांनो दंबायो बा पाल दङनो जावनो थांबानो नायलांबाय थादो नै गाथा मोनलायबाय नैयाव आरो सानैबो नै या नंमारगो गोदान खुरनाय खुथेखानायबो मालै मा गारायो माबो सुरु खालामबाय नै बस्थामेना होबाय नै जा आरो दाकुवा ताला एथेबाय दोङो फिल्मनि सर्ट फिल्मनि थ' नुनो मोनसिगोन नोंथांमोना थाबैनो ओंखारजोब्बाय जोंनिया फिल्मा साननैसो उनावनो रिलिज खालामना होसिगोन थ' नोंथांमोना नायनो हागोन होनना आसा खालामो बिदिब्ला सिगां जा नायलांदो लोगोफोर बा मोनबाय नायदो नाय
आरो आब'ना नाय बारना खारगोन आं खारनो दे खारनोसो दाख्लै मासे हेगारहरनानै बुङोसो बाहायनो दाख्लै हेगारहराखै होनलाय नोङो लोगोफोर ओइ खानसे आंदो जावनो हेगारहराखै होमबा खासिदो देबाबो देनो हादियालै बाहायानो खासिदो देबाबो देनो हादिया मासे खारदो इका हलिदले दे दे जानि होद देखो गाइस एन्जर मोनसिगोन जोङो एन्जर माथाम जाबाय एबार जों माब्रै जासिगोन आरोना ना एन्जरखौ मारै हमगोन जोङो माथो लोगोफोरा दाबो दै थानो ओइ नै लोगो एन्जर ओइ नै ओइ हमबाय अ हमबाय गोरलैथार ओइ जाख्रिसो इमान खुदिनो नै लोगोफोर एन्जरा जाख्रिया फिसा माब्रै जाबाय थैबाय लांजायानो गल' लांदोलै दे मान्दा माब्रै जाबाय लोगोफोर आरो मासे मोनबोलायबाय नैयाव नै बे मानसिया आरो ओंखारना खारदोंमोन दोननायनिफ्रायनो खारदोंमोन आरो हमफिनबाय थांलायनोसै बेलेगाव आरो गाथा दंमोनो खाथियावनो मोनसोदो दानि एन्जरखौ अखा हादोंमोन ना बेनिखाय खुराखैमोन माइआनो माइ थानायाव दा माइ हाखांना खुरदो आरो ना थ' बिदिबा नायलांलायदो नै एन्जरा जन्थायावनो दोनो माने जाख्रिया फिसा गोजानै माब्रै जाबाय आरो दा गाथासेनि इयाव नारानो होबायदों आं इसोरो जावलायनि ओइ जाबो खाथिया होबायदों आरो ओइ नै दै लायनो हरदोंमोन हानै फायबाय दोङो दामब्राफोरा दै लोंनानै दा जावलायनोसै नै बस्थामोना टाकुवा नै नारा हाखांना लांदां जाबाय हाबाय दोङो ओइ जा जावबाय दोङो नै लोगोफोर एन्जरनि हाथाय सेफायदो गासैदो 8टा मोनबाय ओइ हामा जाजोबगोन 9टा 8टा मोनबाय नै गासैदो जाख्रिया फिसा नै ओइ थै खारथर थै नांलाजोब्बाय एगार'टानिफ्राय जावनानै 4टा जालायबाय दा उनजादों फान्थाफ्रा दा आरो जावबावगोनसो जोङो फुरा हराव मोनजाखानाय बायसा बानायगोन दा बर्थमान 10टा मोनथ'बाय आरो दा बेसेबां मोनबोयो नायनि गाथाखौनो मोननो नागिरथारनायानो एन्जरखौनो मोनाखै बहुद गिदिंबाय गाथायानो गैया गाथा खाथि थानायावथ' बहुद मोनगोन आरो थुदो नायलांदो नै दाना फाग्लाफोरखौ फाग्लाफोरा मा जासिगोन deh makare deh lah kata Sama deh, yang terus ini sih. Kalau gue, sehari pasta aja lah, dasu nom bedzeng. Sari pasta. Sini aja ya tuh. ayo Benar. nih orang mana Deh, mari fatin ini. Jiggle kain zora. Oi, gudur sih jangan sih. Gudur. Enggak mabre, uang apa? Jom apa nih zora? Gudur mabre lo. Hah? Ini loga bayi zor kur, besar bayi tuh sih. Allah mau misalnya, kasus salah. Naya mana ri, balting lah kau.
बेलथायना होलायबाय दानिया सावलायबाय मोजां सुदो नाया मानो आरि बख'दो Om Namah Shivaya Shiva Shambhavana Hajar nang om Namah Shivaya Oyong oyong guru. ओइ बाय सुना लामा ओइ सिंनिया नालिनि गानखौ होलायबाय बा मागोन हां थेमागोन हां ओइ नै लाइखौबो आयावसो दोनदो Godan laifino. इसे बे आंखौ मा मोनबाय थादो Nego जों नै नै सिंनिया बया फालदुखा Mungkin tuh jangan di dah, berapa? बोरै नायदो नाय खेला गेलेबाय दं आंथ' दहायनिफ्राय Ya gitu. नै खेलायदो एन्जरखौ नै Gue baru ang mencet terus kestigan. नै बेदरा खर'नि नैबे खर' गारनाय खर'निफ्राय बेदरासो खम जादों Oi, horo